फैबाय थानाय समाव जोंनि सिट महरै हाग्रामा महिलारि सारखौनो नांफिनगो आं साधारन स्टुडेन्टसो ओमफ्राय थेवब्लाबो आं दिनै बिपिएफआव जइन जाफैदों गोदानै आं दिनै जइन जाफिननायजों लोगोसे रायजोफोरनो बेखौनो मेसेज होनो सानोदि फैबाय थानाय समाव जोंनि सिट महरै हाग्रामा महिलारि सारखौनो नांफिनगो बेखिनिखौनो आङो रायजोफोरनो मेसेज होनो सानो जों बागानपारा फैदों सानै जों बिपिएफ सरकारखौनो एबार नांफिनगौ ओमफ्राय बिपिएफ सरकारखौ सापर्ट होलांबाय थागोन ओमफ्राय फैबाय थानाय समाव जेन बिपिएफ सरकारानो देरहाफिनो जेबो जौगानाय खामानि मावाखै आगोलो मोनखानाय खामानिफोरखौनो खोमाफिननो हमदों दा मोनफा मोनफा बेनिखायनो जों बारा साबजानाय मोनाखै बेनिखायनो बिपिएफ सरकारखौ नांफिनगौ उननि समाव जों हानायमानि नाजागोन मोजां खालामलांनो जोंथ' दा फरायफुबाय थानाय स्टुडेन्टसो जेनेबा जों फरायलांबायबो थागोन ओमफ्राय लोगोसे हारिनि थाखाय खामानिबो मावलांगोन बर' हारिखौ फोथांनानै लाखिनो गोनांब्ला जोंनो बिटिएस सरकारखौ नांफिनगौ हाग्रामा महिलारि सार बिथांखौ नांफिनगौ जोंनो सरकारखौ सालायलांनो थाखाय क'क्राझार सहरनि रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां बिटिआरनि गाहाय राजथावनि क'क्राझार सहरनि जेडि रडजों नांजाबनाय सुदेमपुरी गांजेमा बाजाराव थानाय आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव रोंगौथि गोनां डक्टर आरो नार्स स्टाफफोरनि गेजेरजों गथ'साफोरनि बेरामजों लोगोसे जायखिजाया बेरामिफोरनि थाखाय होगासिनो दं मोजां फाहामथाय बे हस्पिटालाव नोंथांमोनहा गोबां फाहामथाय खाबुफोर मोननो हागोन 24/7 इमारजेन्सि सार्भिस लेबरेटरी फार्मासी पेडियाट्रिक्स मेडिसिन गायनोकलजी डेन्टेल यूरोलॉजी डेन्टेल एक्सरे प्ले एरिया एक्सरे सोनोग्राफी ओटी आईसीयू एनआईसीयू पीआईसीयू नि खाबुफोरखौ मोननो हागोन आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटाला 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन आरो लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सआबो मोजाङै सार्भिस थागोन आबुङै खौरां लाहरनो थाखाय 91016554308822688026 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन